ओमफ्राय लोगोफोर नै दायो जोङो सकआव थांनानै फैबाय आरोना ना लानानै फैबाय थाइगिरजों ना जानो लुगैदोंनो आंना हासबेन्डआ बिनिखायनो ना लानानै फैबाय थांनानै ज'नो ना लाबोबाय ओमफ्राय माखासे माबा माबि लाबोनो गोनां दंमोन जानाय लोंनाय जोबजोबना दंमोन आरोना ओंखायनो लानानै फैबाय लोगोसेनो नै थाइगिर थाइनै दानखावनानै लाग्रोबाय आरोना दा आङो मोजाङै लेमनानै लानोसै কি মাছ আছিল তুমি সানা রৌনা কি আছিল রৌনা হয় নেকি এই মই নাজানো পাহৰি গলো মই কিবা কৈছিল কিন্তু মই ৰৌ মাছ আনিম বুলিহে কৈছিলো নাজানো দে जायखिजाया मोनजाबानो जासिगोन नानि नाम नांलायला थाइगिर जायैया गोबावथ' जाबायमोन फिल्मफोर नायहैबाय थाना एसे मेगन मोदैबो जाखादो नालाय मोजां मोनगोन आरो गोखै ओंख्रि एकदम जानानै होबा ओंखायनो थाइनै दानखावखाबाय आङो माने गोखै जाथो होननानै दायो नै लोगोफोर थाइगिर एवगासिनो दङ आङो दै हरगासिगोनानो आरोना दसे एवबावनानै फ्राम एवनानै लाबाय आं नाखौबो एसे बांद्राय फ्राम जायबो नङा ओमफ्राय बांद्राय लेपे टेपेबाबो आङो ओंख्रियाव होनाय नाखौबो मोजां मोना आरोना एसे फ्रोम जायाबा माने एसे फ्रोमैनो एवनानै लाबाय आरोना आङो एवला एवलि एवनानै दाना आङो दैखौ होबाय आरोना लोगोफोर नाखौ हरनांसिगोन गेब्लेलायबाबो ओंख्रियावनो हरजोबनोसै आं गासिखौबो मायाबा पिसे पिसनै गेब्लेबाय आरोना खोबहाबना होनोसै दाना आङो सामब्राम गुफुर बानलु देनोसै आरोना ना लायनो थांनायाव आं दानि सानदोंमोन दुन्दियाखौ लाबोथारगोन जेरैखि जायाबा बावथाराहाय आं दुन्दिया फरा गोथाव होननानै फुदुंना जागोन सानदोंमोन आरोना ओमफ्राय जेखौ गोसोआव लायै थांदो दुन्दियाखौसो बावमारबाय आरोना लोगोफोर नै लोगोफोर मोनबाय आरोना थाइगिरजों नाया आंना दिनै एवनाया बारा जायाखैहाय लोगोफोर गेब्लेबाय आरोना पिसनै ना मा गेब्लेबाय सेस दानखावजोब्बाय देखावजोब्बाय आंहा ओरैनो न'आनो थानो गैखाया ओइ देफायजोब्बाय आंनि न'खौ नोङो आयै सेस आंनि न'खौ सेफायजोब्बाय आंनि न'खौ सेफायजोब्बाय बया पुराना जाखाबायना गोबाव जाबाय दे बोलो हो होननायानो जादों जों सानैया इसोरखौ एवनो लानोसै आं माबाहाय लोगोफोर न'आव सेफायगासिनो आरोना एकदम बेराफोरा पुराना जाजोब्बायना ओमफ्राय गोदान होनो नागिरदों मैयानिफ्रायनो खामानि मावगासिनो ओमफ्राय आं ब्लगसो लानाय जायाखैमोन आरोना दिनैहायसो एसे बेस्थ'नि गेजेरजोंबाबो भिडिअ लाबाय आंबो एकदमबारे फुरला फुरलिसै आरोना नै आखाइ माखाइ आहा नांजोबनाय बे सान्दुंबो नुवाखै नै न' लिरगासिनोसो दङ आङो ओइ बिराद पुराना जाखाबायमोनलै बेरायाना ओंखायनोथ' दिनै एकदम दानखावजोब्बाय गोदान होनोसै होनना आलासिथ' दंफैखायोआनो जोंहानाव ओमफ्राय आरो फैदेरबावबाय आरोना ओमफ्राय बिनि थाखायनो आं दायो नै बेदर एसे एवगासिनो दङ बिथिंजा नै अमा बेदरखौ एवखांबाय आरोना जाबायानो बेदर गोजा ओरैनो सोरबा आलु एसे होफादों आरोना ओमफ्राय इयाव जेबो होआखै बयलार गोजा बियो फ्राय एवगोन इखौबो गोलोमफ्रुजोब्बाय अबस्था गैला हारसिं नालाय हारसिंद्राय होनबाबो बोरैबा जागोन मानो होनबा एसे आंना हौवाया हेल्प खालामना होदों सामब्राम बानलु देना होनायफोराव ओमफ्राय संग्राया आं जाहैबाय मेनाव गोलोमफ्रुजोब्बाय एसेबो हुगारबायना फैथारा अनथारा गन्थंआहा गोलोमजोब्बाय दसे खोबना दोनथ'नोसैहाय ना जागोन दे मा थांनो एसेबो हुगारबायनानै होफैया गोलोमफ्रुजोब्बाय न'स' जेबो साफा खालामनो मोनाखै दिनै बेसेबा खामानि माबायदि जादों मामा र' आं सोंहैनो नङा आं माने जाया नालाय अमा बेदरखौ साखिनायनो मोनाखै आं आन्दासावनो संदो दसे जाबानो खामानि बिराद ओंखारो जायाबाबो जाया होननाय रखम फुंनि जादो संदो संखांनानै जादो जानानै सुदो खांसि खुदो सुस्रांनानै आरो सानजौफुनि जाफिनखाबाय दसे मबाइल नायनो सानो बेबो जाया मबाइलखौनो दांनो मोनाखै आं दाबो हासबेन्डासो ब्लग लागासिनो दङ जेबो नायनो मोनाखै जेबो दांनो मोनाखै
बिथिंजा आयाबो माबा मा होनो अमा बेदरजों आमलाय रोसिजों लोंगासिनो नै आमलाय रोसि दाखालिसो बानायदोंमोन दानो लोंबाय नोङो ओमफ्राय जायाखैनो खोमा गोरलैबाबो लोंबाय नामा आमलाय रोसिजों अमा बेदरजों जाबाय नै ओंखाम जाबाय जोंहा आया आङोथ' अमा बेदरखौ फ्रायसो एवदोंमोन नालाय ओमफ्राय जुलसो संनानै जाफिनबाय नै खावसे गावनि आन्थाखौ मोनखानायखौनो ओमफ्राय बिथिंजा सासेया पुरा फ्राय अमा आलु बयलार दालि दे जा गोथाव जादों अमा सावनाया नायनि लखबाखै आया प्लेटाव लखब मोदोमजोब्बाय माथो मोदोमसोगारदों प्लेटाव लाबोनानै लखब फैब्रा ओइ नैयाव माबा दङ मा होनो दहायो सानसुफुनि माबा मा होनो थाइगिरजों ना इसेमान दङ जादों नोंसोर सानैजों आं जालायलायला ओंखाम मम'खौनो जाबाय आंहा इस गाव संदो आरोखि जेनेबा आंसो संनानै होबाय सरि फुदुंनानै होबाय कनफिउस जालायलायदों नामा जानायावबो अबे मोनसेखौ जागोन नोंलाय होनलायनाय खाफाल साफाल जोंख्लाबजोबलायनाय नुबायहाय नै लोगोफोर हर जाबाय आरोना मुभि नायनानै दासो मोनफैदों ओमफ्राय दा बिसोरो ओंखाम उखैदोंनो आङो जालाहाय मम' जानायानो उदै बुंखाबाय आंखो ओमफ्राय मा होनो फिल्मा मोजाङानो जादोंमोन ना दिनैनियाबो सानसेबो गेप्स गैया नामा सानफ्रामबो फिल्म नायहैगासिनो जोङो दिनैना जाहैबाय थैसाम 2 मोन आरोना रबि आदानि मोजां मोनदों आंबो नायनानै नै बिसोर सानैया जानो नागिरदों ओंखाम आं जाथ'ला अमा हांनाय अमा सावनाय अमा हांनाय ना सावनाय हांनायल' मोनगोन आरो इयो ओमफ्राय ना रुनानैसो हाङो रुनानै हांनाय जाबायबो माइदि साना जानाय नायामोन माइदि टेस्टि जादोंना जायाखै ओइ ओंखामा थुंगाफोजोब्बाय होदो माखौथो नेबाय थाबावखो नोंसोरनि फेभरेटबा मानो संख्रि होबावखो नोङो ओमफ्राय ना नाङाखै दैबो सिननानै लायाहाय आयं जारलासो बेनो ओंख्रिफोरा दहायनिया थाइगिरजों नाया एसे दङ नै जाद' सामब्राम एसे हानानै सामब्राम गुफुर हानानै लाबावनांगौमोन बेयाव अमा होनायाव टेस्टिसिन जाबाय मोनामोनो गोथाव बुस्थुखौथ' जानो रोंमारालै मानसिया मोनामोसो होनलाबायबाय जादो आं उन्दुनोसै फिल्म नायना फैखांनानै आंथ' ओंखाम जायासै दुमफ्ला उन्दुनानै थाबाय बिसोरथ' मालाय अमा सावनायजों एकदम मजासे जाबाय जानानै ओमफ्राय नै दा सोरांलायबाय दायो माने गानै दोननाय माने जमायनानै दोनजोबनाय जि जोम माखा दिनैहाय सुनो नागिरदों आरोना सोरांलायबाय नालाय दा ओमफ्राय हासबेन्डआ जिहेतु जिखौ बुरजा सुगोन दान्दाया जागा जानाय नङा नालाय दान्दा गंसे दानब्रबलायबाय आरोना हासबेन्डआ दा सुना होजोबनोसै सुस्रांजोबनोसै ओमफ्राय ब्लगाबो एसे लगाय गथायसो जाजोब्बाय दिनैनिया दिनैनिथ' नङा बे ब्लगा लोगोफोर दाखालिनो बानायनायमोन फिल्म नायना फैखांनानै अखानायैमोन आरोना नैबेयो दान्दा दानगासिनो थानाय भिडिअ'आ ओमफ्राय लगाय गथाय जाजोब्बाय दिनैहायथ' बाराबो मंगलबारसो जाहैबाय संनाय जानायाबो निरामिससो जायो नालाय ओंखायनो माने ब्लगबो बानायनाय जायासै ओमफ्राय दाखालिनि बानायनायखौनो आं दिनैसो होनो मोनबाय आरोना लोगोफोर एकदम लगाय गथाय मिलायनानै होजोब्बाय माथोआबो बोरैबा थरायनाय रखमसो जालायलांबाय खोमा आंना हमना मोनलायलांला आरोना नोंथांमोनासो मिन्थिसिगोन कमेन्टआव दा खोन्थाहरबासो आं मिन्थिसिगोन आरोना एकदम लेप टसक ब्लेंकेट दहनजोबनानै होदों आरोना दे बिदिब्ला लोगोफोर ब्लगखौ दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ'आव नोंथांमोन बयखौबो थाबैनो लोगो मोनफिनगोन स' बाय बाय लोगोफोर बयनिसिमबो